फाथो दानलादों फैद' फाथो माथो फाथो दानला फाथो जानो बोरै खामला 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 फैगासिनो खामला फैगासिनो दं आइ जाबाव फाथो दानबा बोरै गयो फाले दंजायो ना हिनजावना हौवाजों फन रायलायबाय थाखो लोगोसो माथो एनि टाइम मा होनोमोनलाय फनखौनो खोमानिफ्राय गारा नोंलाय ब्रेन गाज्रि जागोन बाबु बांद्राय फन रायलायनाङा बाहाय हा हेलौ गाइस नैबे जान्था फाग्लानि इउटुब चेनेलाव नोंसोर गासिखौबो बहाय हरनाय थालायबाय आरोना दिनै आरोना जोंहा थिनालियाव फैदों फिथादानि गामियाव फिथादानि न'आव आरोना ओमफ्राय दिनै थिनालियाव आं लायाखै ओमफ्राय दा फिथादानि मा होनोमोनलाय लायो फिथादामोननि मा होनोमोनलाय बिदिखौ फाथो दाननायखौ नायनो नागिरदों आरोना फिथानि सम्पथिखौ मालाय मालदारना फिथाया सम्पथियाव लानो दिनै फिथानि सम्पथिखौ नायनो नागिरदों आरोना प्रिथमजितनि सम्पथिखौ दा न'आव फैग्रोदों माबा मोनसे फिथामोननि गामियाव मेफालिफोर दंलाजोबो आरोना नैमोन बेयाव फुरा मेफालिफोर दं ओमफ्राय नै खावसे बर'नो एसे बाथ्राफोर बुंफैदो ना फिथारा फंनै फंथामसो फिथारा एसे बाथ्रासो बुंफैदो जों मायाव थांनो नागिरदों दा मानाय हा मा लायनो नागिरदों मा हाजिरा होनायखौ फाथो दाननायखौ नायनो मानसिखौ नायब्रा मा जों मा लायगोन एबा मायाव थांगोन नों बेखौ खिन्थादोरा फंनैसो आंहा फाथो फोनाय दङ औ आबौजों औ दानहोदों फाथो दानहोदों ओमफ्राय बेखौ नायगोन दा नायगोन ओमफ्राय अबेयाव मारुफारायाव खाथियावनो मोनखानोसै बेयाव बर'ल' गैयाना थिनालियावथ' बर'ल' गैया सावथाल मेफालि नोरै बे एरिया बबे मेफालि ना बे नै आसोलानै मा नाम होनदोंमोनलाय बे नोंसिनाव थायो बारला दा हा हा फाथो दानलादों फैद' फाथो माथो फाथो दानला फाथो जानो बोरै खामला खामला फैगासिनो खामला फैगासिनो दं आइ जाबाव फाथो दानबा बोरै गयो फाले साइज थायोलै सिख्लाफ्राबो साइज थायो माने साइजखौथ' माबाथ' बुंनो बेखौ मोनगोन मोना जोंबोथ' बुजिया सिख्लाफोरखौ एबा सोरनि खाफालाव दं नङा फिथारा नङा प्रिथमजित ना फिथा होनोमोनलाय प्रिथमजितबो फिथाबा आरोना नामा मोननै थारमाने बिसिना बेगदार थाखायो आरो बेगदार थाखायो 6-7निफ्राय बेगदार थाखायो बिदिनो बिसिना माने गोसथोनांगौ गोसथोनाया नङा मोजां जानांगौ बादा होआ बेफोरखौ जोंनि सायाव अपेनाव दाबिखाय जों लाजियो उन्दैफोरखौ दे गोसथोनांगौ बेफोरखौ बाद हो नङा आरोमोन मानो होननानै बुङोबा जाला मोनलाल' गैया आरोना गोसथोनाया गोसथो जायो जाला मोनलाल' गैयि जानाङा आरोना बिदिफोर बेफोरखौ बाद हो मदारु नै आयौ खानायफ्रा जाथियालाजोब सिनजा खानायफ्रा बैसो जाबाय नोहा देन्जारसो नालाय नै लामाफ्राथ' देन्जार फाथ्रामोन मालाय दंजायो ना हिनजावना हौवाजों फन रायलायबाय थाखो लोगोसो माथो एनि टाइम मा होनोमोनलाय फनखौनो खोमानिफ्राय गारा नोंलाय ब्रेन गाज्रि जागोन बाबु बांद्राय फन रायलायनाङा बाहाय हा ब्रेन गाज्रि जायो बिबारा वा सकलथा ना मा होनोमोनलाय सल'था ना सकलथा मिथिया मा बिबार सकलथा ना मा बोरैबा होनोदांलै मिथिला दारिबो रज'हांबाय बैसोआबो जाया नङा जाबोगासिनो दङ ओंखायनो दारियाबो रज'हांबाय आदैमोन नायबाय आखल मोजांनि फावा एनि टाइम खोमानिफ्राय मबाइलखौनो गारा फाग्लासो सल'था ना बोरैबासो सल'था खुरुफोर माबायोबा आरोनानो ओरै माबानानै सोरबा होयोमोन ना जेनथ'खा नङा सल'था होनो बेखौ माने खुरुफोर दङबा आरोना बे खुरु खारोनो माने नैबे सल'था ना मा होनो नैबेजों आरोना माने नैबे बिलाइजों नोरै माने नोरै फुनांगौ जाहैबाय जेनेबा नैबेनाव खुरु दं आरोना नोरै फुलानांगौ आरोना बिदियाव फुबा खारो जाहैबाय आदैमोन सिख्लाफोरनो खुरु दंबा नैबेजों खारोनो मुलि बायनाङा नैबे थामसा आयुर्वेदिक मुलिजोंनो खारो आरो सेंग्राफोरबो आदैमोन खुरु दंलाबायोबा नैबे थामसा आयुर्वेदिकजों खारलायो आरोना सकलथा होनो नोलो फुफ्लेनांगौ संख्रि होदेरनांगौनो जेनेबा नै बेनाव खुरु जाफेरखानाय गोदो नुदों सोरनिफ्राय नुखो नोंनावबो जाखादोंमोन दां मायाव जायामोन खुरुआ मायाव जायामोन
नैजियाव जादोंमोन नोंनाव बिब'नाव ओहो नोंनाव ग्रेन्डफादारनाव ए बिब'नाव ए ओमफ्राय आसोला औ संख्रिजों बे बिबारनि बिलाइजों औ फैनानै जा होफ्लेदों होफ्लेबाय मारै होफ्लेखो नाफ्लेबाय नाफ्लेदों ए आंलाय माखौ होफ्लेखोसो नुदों नङा गाज्रि दंबा गन गाज्रिखौ ए बेजों फुरदो औ होना लादो होनानै लादो मारै होयो जेनेबा होनाया जेनेबा बिदै गयोना बे ए बिदै गनायखौनो होयो औ फोनना लादो ओमफ्राय ए नों गवा सोर गवा आंबो गवा आरोना बै फुनग्रायाबो गवा ना आंबो गवा जेनेबा सोंग्रा गवाब्रा ए जेनेबा आंखौबो गवा बायदिसो मोनदां ओइ नै दाउस्रि आथिं ना दाउस्रि मोख्रेब ना मा होनो दाउसा मोख्रेब जाय बिनि माबाखौ आरोना खावनो ओरै माबानानै सिफायनानै खावनो दै मोनसे दे खावलाय हायालै गैया हाया हायालै आं हाया मानो होननानै बुङोबा जेनेबा बेखौ नोरै माबानानै आरोना नोरै खेबस'नानै नोरै मा होनोमोनलाय आंबो हाया माने हिनजाव खावनो हायै जाहैबाय ना माने बेखौ आदैमोन नैबे दाउसा मोख्रेब माने नैबेखौ आरोना नैबे बिलाइ ना मा होनोमोनलाय अबेखौ खावनांगौ होनदोंमोनलाय बेखौ खावबाथाय हिनजाव खावनो हायोनो हो नैबे जेनेबा बेखौ नोरै खानायाव नैबे नोरै थख्रबासै होमबाथाय नों हिनजाव खावनो हायै जाहैबाय आदैमोन माने ओमफ्राय जै थख्रबबाय नों हिनजाव खावनो हाया माब्लाबाबो हानाय नङा बिदि जाहैबाय आरोना मा बुंनो उफाय गैया नङा प्रितमजित फिथारा आयदै मा हाग्रासो लिंबोखो माखौ रागला फाग्लालाय गिलु बालु आयु हाजिराफोरबो फैयाखैनो हाजिराफोरखौ नायनो फैनाया दा फैगोन दा दसे थानानै अबे फोथारलै बैनो नै गोजौ मालाय जि जानांगौ जाखादों प्रितमजितमोन फिथाइया आरैमोन आरो फिथाइयालायनो माबाया फाथोआ हनै एकजन खाथियासो ए ना थागोन इबाव थायो जोंनि खासो ए सारनो बिफानाव पारमिसन लाना सारफैजागोन आयौ देन्दार गोथौ नाङा सारा ना सारनायखौ बारुथ' बे माइयालाय सोरनि बे माइआ मानि जोंनि गामिनि गावबुरानि बियो बे नोंसिनि गामिनि गावबुरानि औ ओमफ्राय नैबे ओरैना जोंनिजों नैबे जोंनिजों बियो बे फाथोलाय नोंसिनि मावोमोन जोंनिजोंमोन दानबाय बिफानि बे दहाय लामनायालाय ए नोंसिनि मावनि बे खामायसिगोनलाय बे आंनो थाखा हरखानाय नङा हाथायनिफ्राय बांद्राय जायाखैलै बबेजों थाङो जों दा नैबेजों माने फुदो हाबदों नै एम्बु बंग्लाबो दंदां बारलादों माइबारै फैबाय आदैमोन मानो होनो एबार आरोना आंखौ आरोना होनबा बेराद सोरबा खालि मा बिगुर मा ब्लक जादों बिलाय खालि आरोना होनो आरोनायाबो मोनसे आवाज जाहैबाय ओंथि जाहैबाय बुंनांगौ कन्टेन्ट जाहैबाय नालाय ओंखायनो आरोना बुंबाय मोनसे कन्टेन्ट माने नै आं बेफोरखौ बाद होदो जायखिजाया आदैमोन माने फाथोखौ देखायसै बेसेबा रोजा बसेबार जागा नाखि हा नङा फाथो खोबग्रासो ए এদিকে ফাটা কোন দিকে রাখবো এদিকে খরগোশ আছে রে গরমবা খরগোশ ছোট ছোট এই যে খেপাটা সে সাকি কই খান্তা এরকম লম্বা হয় না রাবিক শেষা থাকলে আমার জানে কোনপালি থাকে ভিডিও নিও কোনা গুন যায়মोन এফালে হইনা না গরমবা আসিল না এফালে আছে দেখি নাই নাকি माबायाव फै मा गामिमोनलाय आथियाबारि थिनालियाव बरिया मोजां जायगा दं रिल्स बानायनो माबा थुरि दङ आरोना गासिबा गुवार आरो दै नै माबा जोबबावसो मा होनोमोनलाय बिन्दासनो अन्थाइबारि जोबबावसो बिन्दास वाव मा साइसलै फैदो रिल्स बानायफैदो आदै सिख्ला आदैमोन नोंसोरथ' रिल्सआव देन्जार फैसोनथारनाय सिख्लाफ्राथ' रिल्सआव बानायखायो जां डिएसएलआर लादो सेंग्राफोर डिएसएलआर गोनांखौ लानानै फैदो ओमफ्राय बैयाव रिल्स बानायफैदो आथियाबारि थिनालियाव आरोना माने बरिया नैबे फिथादानाव कन्टेक्ट हर बियो बिसिनि गामि बिसिनि हा होनदोंदां मा होनखो नै बरिया रिल्स बानायनो आयौ बुलायनाय लानोबो मोजां सिनेमायाव वाव बरिया नै रिल्स बानायनो सिख्लाफोर मोजां जागोन रिल्स बानायनो आयौ अन्थाइ गानाया नैबेयाव मोजां जागोन आरोना नैबे बिफाङावबो फट' खेबजालायनो खेख्रेब खुख्रेब नोंजों आंजों गोसो थोनाया
बै समनि रायाव बेसे सुदेम बेसे गोजोन नोरैसो आरोना नै मालाय बेयाव फाइलाथ' बुनाय मोनदां नै बियो रिल्स बानायनो बरिया आदैमोन हनै माबाया आरोना दैया बरियाखा बे जिंफ्राव नै बरिया बारलि दावखोहैनो बिराद नागिरदोंमोन ओइस बरियामोनब्रा बैयाव रिल्स बानायनो दुगैनोबो मोजां ए मा होनोमोनलाय बैयाव रिल्स बानायनानै खांनानै फैबाय आरोना जोंना दा फ्रिदम बिनि नामा फ्रिदम जों दा आरोना रिल्स बानायनानै फैदों नैबे आसोला नैसिमबोलाय दै बारसिनबाय आरोना गाइसमोन सान्दुंआ बिदि गोसा माबा सुबाय गाइसमोन दा माबा सुबाय नै दा थान्दा मोनबाय बिदि नङा सुस्राया होला lak buat ada ana le ana sini lah pista kan ha जेब्ला आङो गारनो सानोमोन नोङो बिदि बुंब्ला बुरखाय हरोमोन अंनो दानगासिनो दं आरोना आदैमोनखौ प्रितमजित नों दा मा बुंनो सानदों नैबे जान्दा फाग्लानि इउटुब चेनेलाव प्रितमजित नेट नावलाय अबाव थांनो हा नङा नों नेट नावलाय प्रितमजित आयु हाराव दंजोब बेखौ मा फोनो होनदों बेसर सबाय आयु खयलाख खामायगोन नों जेनेबा एकरल बोरै एकरल खामायग्राया नेट नावलाय फंबाय प्रितमजित रिल्सबो बानायखांबाय आदैमोन ओमफ्राय बै थुरियावबो रिल्स बानायबाय आपल'ड होबायमोन आं फेसबुक पेजाव ओमफ्राय मा होनोमोनलाय फाथो दांग्रा हाजिराफोरखौबो बांद्राय देखायासां लाजिनानै ओमफ्राय दा मालाय दानगासिनो दं आरोना लाजिनानै मोनजायो फाग्ला मोनजाया मोनजानाया होमबा बिदिनो खालामनांसिगोन आरोना उफाय गैया मा बुंनो आदैमोन दिनैना भिडिअआ बेयावनोसै आरोना माने इउटुब चेनेलाव भिडिअखौनो हगारथारिया बिराद गोबाव जाबाय नालाय ओंखायनो दिनै हगारबाय मा आदैमोन आंहा दिनैनिफ्राय बिदि पस्ट बानायग्रा जाया दिनै ओरै होनसै नामा